मेगन गैया नामा गारि सालायनाया हा बेथा लामा गेजेरजों थांबाय डायलगसो होबावदों नोंनि नोम्फानि लामा बियो हा माथो नोम्फानि बियो नोंनि नोम्फानि ना माथो ओमफ्रायलाय हा बेथा र' देखायना नोंनो हेलौ ओइ जाब्रा अबहाय दं नोंलाय मा जाखो मा जाखो माने नैलै लामायाव सासे सेंग्रा मोद्ला सिथ्ला लामा गेजेरजों गावनि बिफानि बायदि लामा मोननानै थाबायदों एसे गारिया नांदों आंना बेखौनो आं एसे हेबगासिनो दं बियो स्टप फैलाय नोङो बे मानसि लिंनानै लाबोजोब गासिखौबो दे थांगासिनो ओइ आमोखा बे सेंग्राफोरखौ लाना फैजोबलाय थाबनो एसे लामायाव माबा जादों नै ओइ जाब्रा मा जाखो मा दासिमबो सफैया दे थाब फै माथो दाबो फैयाब्रा थोस नेनो बानायफ्राव आंना लोगोफोरा थानांगौ जोब्बाय हनै थांफिन सायग्रोजोब्बाय र'लै र' ओइ जाब्रां माथो जाखोब्रा नोंलाय मा दासिमबो फैया ओइ मालाय बेना सफैजोब्बाय नै दे स्टप फै ब्र उनाव बुलायफैनोसैलै दे आंना हनै लोगोफ्रा थानो बाजोब्बाय सानाव मोनाबाय दे उनाव गाज्रि दा मोनसैलै ब्र बर'जों बर' उनाव बुलायफैनोसै दे माबोरै मानसिफोरालाय मोद्ला सिथ्ला लोगो लिंहरलाबाय बुलायनो गावनिनो दायमोन साला बदमाइसा